बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमनि दालाय नामा होननानै जोंनि गोबां बर'फोर एबा गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोरा सानो। खायफा जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजां गोथौयै सानदांनो हायैयाव आरो जोङो गुबुनजों एसे एनै खाथि थालायनाय बा रायजो जालायनाय बा जोङो सोरनिबा हिन्दुआरि माखासे बामोनफोरा फैनानै बुरखायनायनि बेलायाव जोंनि गोबां बाथौ सिबियारिफोराबो सानो जोंबो हिन्दु धोरोम सिबियारि बा हिन्दुनिनो मोनसे दालाय। नाथाय जोङो बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथौनि गोथार बिजाब, बाथौ थान्दै बिजाब एबा बाथौनि माखासे बाथौ आर'जफोरखौ जोङो आवरायोब्ला रोजाबोब्ला जों मिथियो मा जोंनि बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि जेबो दालायबो नङा, गुदिबो नङा, बिजौबो नङा। खोथाया जाहैबाय मा हिन्दु धोरोम होनोब्ला जोङो दिनै नुयो बिसोर माखासे फुजा फाथाल फालिनाय समाव मुर्ति बानायनानै सिबियो। नाथाय जोंनि बाथौ धोरोमा दिनैसिम बेबायदि मुर्ति बानायनानै सिबिनाय जायाखै। जोंनि बाथौ धोरोम सिबिनायनि बिथाया जाहैबाय न'खराव थायो, न'खरनिफ्राय रायजोनियाव थायो, रायजोनिफ्राय बेबायदिनो आनसलिक लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो सेन्ट्रेल लेभेलाव थायो। बेहाय जोङो थसे औवानिनो खामि हेबनानै 18 जरा खामि हेबनानै गेजेराव मोनबा बान्दोजों हेबनानै गेजेराव जोङो सिजौ गायनानै आलारि बाथि धुप-धुना फुल प्रसाद लानानै सिबियो। नाथाय जोङो हिन्दु धोरोमनि बेखौ रुजुयोब्ला बा डिफारेन्सखौ नागिरोब्ला जों नुयो मा कालि फुजा बा लोखि फुजा बा बबेबा माबा मोनसे शिवरात्रि फुजा बायदिसिनायाव बेफोरबायदिनो गोबां बिसोरनिफ्राय जोंनिया जुदा आरो। हमनानै ला नोङो शिवरात्रि फुजायाव बिसोरो शिबखौ सिबियो। शिबखौ सिबिनाय समाव बिसोरो भांनि लादु बानायो, बायदिसिना बेबायदि निसा जुक्त मुवा बेसादखौ बाहायो। नाथाय जोंनि बाथौ धोरोम सिबिनायाव दिनैहाय मोनसे फोरबो फालिदों जोङो गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानाव जोङो आर'ज गाबनायजों लोगोसे मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलानो जाहैबाय गोथार बाथौ सानखौ जों माबोरै मुलुगनां खालामनो हागोन बेखौ जोङो फुंखा सुबुं लानानै मोजाङै सावरायबाय, रायजोफोरनि गेजेराव बुंथिबाय। आरो नैथिया जाहैबाय लाइमोन जिउआव धोरोम सिबिनाय आरो जोङो आदर्श गोनां जिउ खुंनाय बेनि सायाव। आरो मोनसेया जाहैबाय मा माइनावफोरा जोंनि न'खर आरो गावसोरनि जौगानायाव माबायदि बिहोमा दङ बेखौ जोङो सिबिनाय बेबायदि खालामदों। मैयानिफ्राय जोङो बेहाय बाथौ आर'ज बादायलायनायबो होनाय जादों। नाथाय जों हिन्दु धोरोमब्ला जोङो नुगौमोन मा बेहाय माने मालाबा मुर्ति फुजा बायदिसिना सिबिनाय बायदिसिनासो नुगौमोन। दा ओंखायनो जोङो थोंजोङै बुंथारनो हायो मा गोदो मोनसे समाव गालाय गुजाय जानायनि गेजेराव सासे मानसियानो हिन्दु धोरोम सिबिनाय बा बाथौ धोरोम सिबिनाय बा गुबुन मोनसे फुजा फाथाल खालामनायाव गोरोबदोंमोनबो जानो हागौ। नाथाय बेखौ जोङो दिनै नायबिजिरनानै बाथौ धोरोमखौ मोनबाय मा मोनसे बियो मिथिंगानि गुदि मुवाफोरखौ सिबिग्रा मोनसे धोरोमसो। बेहाय जों साइन्टिफिकेलि तत्वफोरखौ नायबिजिरनानै मोनो। मानो होननानै बुङोब्ला दिनै बुहुम बा मिथिंगाखौ जोङो नायोब्ला हा, बार, दै, अर, अख्रां बा सान बेफोरबायदि गैयाब्ला, बार बेफोरबायदि गैयाब्ला जोङो जिउ गोनां जिब जिबिया से सेकेन्डबो थांनानै थानो हानाय नङामोन। बेनिखायनो जोङो बिनिनो सासे सोरजिगिरि दङ होननानै, बेनो बुहुमनि मोनसे गुदि मुवा फान्डामेन्टेल इलिमेन्टस, बिनि सोरजिगिरि दं होननानै जोङो आफा बोराइ बाथौखौनो बिनि क्रियेटर होननानै जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों सिबिदों, खुलुमदों। बेनिखायनो जोङो हिन्दु धोरोमजों बाथौ धोरोमजों जेबो दालाय बा सोमोन्दो गैया होननानै जोङो बुंनांगोन।